Btrn lengai gahai maufung sodrama Gobindo Bosmatari सेजौनिजिसा दुखुथिया सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। रायजो सरकारनि गोजाम मावथांखि सुरहित बिथांखि आरो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मासबियार बियामनि गासै 127 दुखुथिया सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइखौ होयो। गासै 127 दुखुथिया सुबुंफोरनि गेजेराव 760 फरायसा आरो 760 बेरामि सुबुंमोन। मख'नो गोनांदि सुरहित बिथांखिया 2 बोसोर सिगांनो जोबदोंमोनब्लाबो सिगांनि सरकारा बाहायनो हायै आद्रा रांखौ बे बिथांखिनि गेजेरजों राननानै होनायखौ फोरमायना होयो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। अदालगुरि सहर मिउनिसिपालिटि बर्डनि कनफारेन्स हलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिनि बिथाङा राङारि अनसुंथाइखौ राननानै होयो। दिनै जों उदालगुरि एसेम्बलि समस्तिनि सिङाव थानाय 60 फरायसा आरो 60 बेमारिफोरनो साहाय्य होनायनि हाबाफारि लादों। आसलते दिनै जि साहाय्य होदों बेयो जोंनि सरकार दानायनि सिगांनि सरकारनि समाव सोलिनाय जिथु आसनिमोन बे सुहृद आसनि बेखौ असम सरकारा 2016 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइहालागै सालायदोंमोन। 2020 मायथाइयाव बे आसनिया जोबदों। सुहृद आसनिखौ बे समाव फोजोबनाय जादों। किन्तु बै समनि सरकारा जिखिनि रां दंमोन बाजेटनि रांखौ खरस खालामजानो हायाखैमोन आरो बेनिखाय जिखिनि आग्लायनानै थादोंमोन बे रांखौनो जों दिनै होदों। 2020 मायथाइनिफ्राय बे आसनिया गैलिया। बर्तमान जोंहा बिनि बदलै असम सरकार हिसाबै मुख्यमन्त्रिनि साहाय्य पुँजी दं। बेजोंसो जों फरायसाफोरनो आरो बेमारिफोरनो ट्रिटमेन्टनि बेबस्था सहाय खालामनाय जायो। आरो जोंहा बिटिआर सरकार हिसाबैबो प्रत्येक बोसोरावनो फरायसाफोरनो होनो थाखाय गियान सोरां आसनि दं। आरो लोगोसे गोरिबफोरनो बा बेमार आजारफोरनो जानायाव हेफाजाब होनो थाखाय अनसुंथाइ बिथांखि होननाय मोनसे बिथांखि दं। बेनि गेजेरजों जों होयो। इतिमध्य जों थांनाय बोसोर होखांबाय बे बिथांखि बिटिआर सरकारनिफ्राय आरो बे रेगुलार जाबाय थागोन। आरो मुख्यमन्त्रि साहाय्य पुँजिनि हाबाफारिफ्राबो रेगुलार जागोन। किन्तु सुहृद आसनिया थांनाय 2020 मायथाइयावनो जोब्बाय। किन्तु बै समनि सरकारा बाहायजोबनो हायै रां माखासे थाबावदों बेखौ जों दिनै होदों आरो हयथ' एसे दंबावो बेखिनि जों उनावहाय फाना जोंनि आखायाव सफैबा जों बेखौ होगोन। जों आसा खालामदों जे जायफोरा दिनै बे बिखान्थिनि गेजेरजों रां मोनबाय बे रांखौ थिग मथे बाहायगोन आरो बिनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना बे फरायसाफ्रा एडमिसन बायदिसिना हेफाजाब मोनगोन। जों आसा खालामदों बिथांमोना जाहाथे बेखौ अहद हिसाबै बेबहार खालामा थिग खामानियाव बाहायगोन बेखौ जों लुगैयो। बिथांखिनि गेजेरजों एक्सन जेखौ बिथांमोन थांना थानाय मोनसे राहा लामा होनाय हिसाबै राइस मिल जिबनानै मैया मथा मथि 1.5 कोटि टाकानि मोनसे बाजेटजों मैया मोनसे खाम्फाखौ गायसनबाय बिटिआरनि सि बिथांमोन आरो फैगौ 5 जुनाव उदालगुरियाव गायसननाय बे बिथिङाव नोंथाङा सासे एक्स एनडिपि बा एनडिपि बारग' दैदेनगिरि महरै बेखौ रोदोमखां बे बिथांखिया एनडिपि एबा आबसुनिबो सिगांनि सोमावसारनायफ्रा जायफ्रा माबा हिसाबै थालांबाय एक्स वर्कार हिसाबै बिथांमोनखौ थांनानै थानायनि थाखाय लामा होनो होननानै बे फिन रोदोमखां आसनिखौ लानाय जादों। आरो बे आसनिखौ कअपारेटिभ बेसिसाव गासैबो एक्स एनडिपिनि केडार आरो गासैबो आबसुनि एक्स वर्कारफोरखौ लानानै मोनसे कअपारेटिभ बेसिसाव बेखौ दैदेनलांनायनि हाबाफारिखौ लादों। आरो बिनिनो गिबि स्टेप हिसाबै गिबि आगान हिसाबै राइस मिल गायसननो नागिरदों आरो बेखौ जों माबाखालि 5 अक्ट'खालि जोंनि उदालगुरियाव गायसनगोन। जों आसा खालामदों बेखौ जों साक्सेस खालामनो नाजागोन आरो बेखौ साक्सेस जायोब्ला दा एनडिपिनि जेसेबां वार्कार दं बिथांमोन जायफ्रा बेयाव इनभल्भ जायो जायफ्रा इनभल्भ जानो गोसो गैया बिथांमोनखौ जों जर जुलुम खालामा। खिन्थु जायफ्रा इनभल्भ जानो गोसो खालामो बेयाव खामानियाव नांफायो बिथांमोना थांना थानायनि लामाखौ मोनगोन। खारन बे रोदोमखां जिथु बिखान्थि बेवहाय राइस मिल होननो बाथ्रा गैया। बेवहाय हेचारि फिसारि एग्रिकालचार फार्मिं पिगारि गोबां रोखोमनि आसनि लानाय जादों आरो बेखौ जों साक्सेस जानो नाजागोन। बेनिखायनो आं बेखौसो खावलायनो लुगैदों जायफोर एक्स एनडिपि वार्कार दं बिथांमोना जाहाथे गासैबो सहयोग खालामलायो आरो बेनि गेजेरजों थांना थानायनि थाखाय लामा जाहाथे नागिरनानै लायो आं बेखौसो खावलायदों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो
JEE/NEET/CUET/Engineering/Medical Entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।